खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आरो बेयाव प्रेजेन्ट थांनाय सार मेम गासैबो नामखौथ' मिथिया होमबाबो खुलुमनाय हरबाय आरो दिनै आंखौ बेयावहाय हांख्रायनानै इमान रायजोफोरनि सिगाङाव मान सन्मान होदों बिनि थाखाय बहुत गिदिर खुलुमनाय थाबाय आरो थैंक यू सो मच दिनै बे रायजो राजामोननि सिगाङाव आं गसंनानै बेबायदि रायलायनो हादों बे आंनि मोनसे खस्थ' खालामबोनाय आरो आंनि आइनि खस्थ' खालामबोनायनि खस्थ'नि गेजेराव आङो दिनै बेयावहाय गसंनो हादों सबनिबो सिगाङाव स' दाख्लै आवगोलनिफ्रायथ' आङो गेलेबोबाय थानाय इन्टारनेशनेल गेम बाट बे थांनाय 2019 आवहाय अक्ट'बराव आङो रासियायाव गेलेनो थांदोंमोन वुमेन वर्ल्ड चेम्पियनशिप बेयो आंनि फार्स्ट सिनियर गेममोन मेजर कम्पिटिशन आंनि फार्स्टमोन बियो आरो बे फार्स्ट गेमावनो आङो मेडेल लाबोनो हादों जोंनि इन्डियानि थाखाय आरो जोंनि बर' हारिनि थाखाय आसामनि थाखाय स' बहुत मोजां मोनदों आङो आरो दिनै आंखौ इमान सबनिबो सिगाङाव मान सन्मान होनायनि थाखाय आं बहुत गोजोननाय थाबाय आरो बेयाव रायलायनाय मथे सारमोना स्पिच होनायनि मथे आं बहुत बाथ्रा मोनथिया आं खालि फरायनाय गेलेनाय बेयावल' गोसो होनाय दङ आंहा बेनि थाखाय संसाराव मा जागासिनो मा जायाखै एसे एनैल' मिथिगौ दानि सारा बुंनाय मथे जोंनि बड'लेण्डनि थाखाय सबबो जोंनि बर' हारिया सबबो बहुत सेस्था खालामगासिनो दं बेनि थाखाय आंहा बहुत गोजोननाय दङ ताकि जोंहाबो मोनसे नाम मोनथों आं सानो कि आं सासे प्लेयारनि हिसाबावहाय आङो सासे बर' स' गावनि गेलेनायजों आं गावनि बर'नि नामखौ लांफानो नागिरो दिनै वर्ल्ड चेम्पियनशिपआवहाय मेडेल दङ इन्डियानिफ्राय सबसे गिदिर खोथा जोंनि नर्थ इस्टनिनो साथामनि मेडेल दङ अल इन्डियायाव साब्रैनि मेडेल फैदों ओमफ्राय साथामनिनो नर्थ इस्टनि आरो आसामनि सानै आरो आसामनि भितरावहाय सासेया जाबाय लाभलिना बे बेलेग ओमफ्राय जोंनि बर' हारिनि भितराव आं सासे लाबोदों आरो जोंनि बेबायदि आरो आर्चारियावबो दङ एथलेटिक्सआवबो दङ बक्सिंआवबो आरो दंबावो सबबो सेस्था खालामगासिनो बेबायदिनो आङो बिथांमोननि बायदि जेनेबा खस्थ' खालामलांनाय जोंनि बर' नामखौ मोननो थाखाय बेबायदि आंबो गावनि गेमनिफ्राय बेबायदि साननानै आं गेलेयो ताकि आंनि नामजों लोगोसे आंनि बर' हारिनि नामा आवगायलांथों होननानै आंबो सेस्था खालामो आरो बेनो आंनि सिमां ताकि आङो अलिम्पिक गेलेनो हायो जेन एबार आंहा बहुत गिदिर चान्समोन 100% चान्समोन बाट आंना वर्ल्ड चेम्पियनशिप गेलेनो थांनायाव एसे शल्डाराव नांनायमोन बिनि थाखाय आङो डक्टरा बुंनायखाय नों जुदि दा अपारेसन खालामाबा आरो नेक्स्ट फिउचाराव नों गेलेनो हाया स' आङो गावनि फिउचारनि थाखाय ताकि आङो नेक्स्ट टाइम आरो मोजाङै गावखौनो स्ट्रं खालामना गेलेनो थाखाय आङो अपारेसनखौ खालामग्रोबाय शल्डारनि आंनि राइट शल्डाराव नांनाय थ' आङो डाइरेक्ट दा आं जिथु वर्ल्ड चेम्पियनशिप गेलेनाय आङो बेखौ 54 आवसो गेलेनाय थ' जोंनि अलिम्पिक वेटआ जाबाय 57 दा आं हामनायनि उनावहाय डाइरेक्ट आं 57 निफ्राय स्टार्ट खालामगोन आंनि थाखाय बे बांसिन मोजां आरो बांसिन इजि जागोन स' आंनि दा सिमाङानो बे कि आं अलिम्पिक गेलेनो मोनो जेन रायजो राजामोननि सिगाङाव आङो बेखौनो प्रे खालामो आंनो अननानै एसे आशीर्बाद सारस्रिना हो ताकि आं आरो आवगायलांनो हाथों आरो बर' हारिनि नामखौ आवगायलांनो हाथों आरो बहुत गोजोननाय मोनदों आंहा बेयाव फैनानै सबनिबो सिगाङाव बेबायदि गावनि गेलेनाय गावनि खस्थ' गावनि फिलिंसखौ शेयार खालामनो हादों आरो जोंनि
जिन्तु आवगायबोनाय आरो बिदा फंबाय बिनानाव बिब'मोनखौ बुंनो लुबैयो जोंनि बर' हारियाव बहुद खमानो दङ जिन्तु माने बेबायदि नाम गोनां दा बहुद जाबोगासिनो थ' बेबायदिनो आरो सेस्ता खालामबावबा आरो जाबावगोन आरो मानसि ओंखारबावगोन जोंनि बर' हारियाव बेबायदिनो जेसांखि माने दासिम बाहेराव थानानै गेलेनानै जेसांखि फिल खालामदों जोंनि बर' हारिखौ बहुद माने नेग्लेक्ट खालामनो नागिरो बाट जोंनि बर' हारियाव जेसां माने बेबायदि गेलेलांनाय बिसोरो एकदम गावखौनो माने फिसा होनना सानना थाया उन्दै होनना सानना थाया गावखौनो गाव जों फरायदों जों गेलेदों जोंहा नाम दङ जों मानो फावसायनो बेबायदि सासे मोनसे गोहो दङ स' बेबायदि जुदि सबबो गोहो लानानै जुदि आगबारिलाङो मोजाङै फरायो मोजाङै गेलेयो जाय स्पर्ट्सआव दङ स्पर्ट्सनिफ्राय आगबारिनो हायो आरो जाय फरायनायनिफ्राय थाङो बे फरायनायनिफ्राय जौगानो हायो थ' आं लुबैयो कि उल्था उल्था खामानिखौ मावालाखिनो फरायनायाव आरो गेलेनायाव बेबायदि बांसिन गोसो होबा बांसिन मोजां आं बेखौनो बुंनो सानो आरो बिसिमावनो आं दोनथ'नो नागिरबाय थेंक इउ खुलुमबाय